Hello friends, welcome back to my channel. आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। सो लोगोफोर दिनै आं मोनसे फानि स्क्रिप्ट लानानै नोंथांमोननि गेजेराव फरायनो सानदों। थुदो बिदिब्ला खोनासंदो। फरायनायनि सिगां एसे मिनिना लाग्रोनोसै नामा लोगोफोर? उदालगुरिनि हिनजाव गोदाना गावनि फिसायखौ एम्बु बेदरजों ओंख्रि संनो बोरमा दारि लायनो थिनहरनायसै। हिनजाव गोदाना बहानि लोगोफोर? उदालगुरिनि दै हिनजाव गोदाना आरो बिनि फिसाया जाबाय क'क्राझारनि। अब्ला फिसाया क'क्राझारनि फिसाया दसे उनाव बोरमा मेन्दानि दारिखौ फुना लाबोगारनायसै। बेखौ नुनानै बिसिया जोबोद मिनिनायसै। क'क्राझारनि फिसाया उनावसो मिथिना मोनबायदि उदालगुरियाव अन्थाइ बाजाबखौ बोरमा दारिसो होनना बुङो। लोगोफोर एसेब्लाबो मिनिहोनो हाबायना हायाखै आं नोंथांमोनखौ? जागा आरोना। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।